हेलौ लोगोफोर, नैलै जाहा एकदम डिजाइन आखिगासिनो दङ धनतेरासनि। लोगोफोर, नै बिल्डिंआ पुराना एकदम, सिरिफोराबो बायख्लाबजोबलांबाय। मा खालामनो आरो, बिदिनो थायो आरो जोङो। माथ्र गथ' गथाया मोजां फरायनो मोनबानो जाबाय, बेनि उनाव फेमिलिजों थानो मोनबानो जाबाय आरो। नैबिदि बेबायदि समाव जोङो लोगोफोर न'खौ बहुद मिस खालामो, आइ आफामोनखौ मिस खालामो, मानोना बहुद न'यावनो थायै थायै देरनाय मानसि जोङो। आरो बेफोरबायदि फुजाखौ जोङो न'आवनो थानानै आगोलाव खालामदों ना, बेनि थाखाय बहुद मिस खालामो आरो न'खौ लोगोफोर। वाव लोगोफोर, गेटआव माइखौ बरियानो सुब लाब लिरलायनानै लटकायना दोनो। नै माबायदि लोगोफोर नाय, बेबायदि लक्ष्मीनि बाय पिक्सार लगायनानै। आरो बिसिनिल' माइखौनो जोङो दा 50 थाखा होना बायना लाना फैदो। गामियावथ' बिसिनि माइखौ रावबो सोङानोखा, खिन्थु टाउनाव बेफोरखौबो बायनो गोनां जायो। नमः। नमो भगवते वासुदेवा धन्वन्तरये। दानिया रेडि फुजा खालामनो थाखाय। बेटा, आ जाओ, इसमें मामा के साथ बैठो। महाविष्णवे। लोगोफोर, नै सायावबो फुजाया रेडि जाबाय। आरो दानिया नै सिङाव मुर्ति लगायदो। बिमा फिसा जनानै रेडि, आंबो जनोसै दानिया। कलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय কি জন্য? তোরা দিলি ফোন ফাটা না। रुको ना बेटा। ॐ नमो भगवते तुमने अपना उंगली बर्बाद कर दिया यार। वासुदेवाय। तो वो साफ नहीं हो पाएगा ना ताई। वासुदेवाय अमृतकलशहस्ताय। Bro, hai, mau magawa? दादा पे यहाँ पे भी तो मेरे भाई। लो, खत्म, बर्बाद। पापा, पापा, अब तू बम रख ट्राई करो। ओए, बम रख ट्राई करो आप जल्दी, वरना हमारा देर हो जाएगी। इस नहीं लेने के ट्राई खालामनांगोन बेटाया बुंदो। ओके, ठीक है। भाई, साथी मोनसे लाना फै होमबा। नहीं, खिड़की में। इसको ऊपर में बजाना पड़ेगा बेटा। हाँ? ऊपर में। चलो फिर तो ऊपर। आ जाओ। अरे, आगे मेरा से। चप्पल कहाँ गया? बाहर में। हम्म? लोगोफोरा, नैया लक्ष्मी गणेश बाबा, इनि उनाव धन कुबुर बाबा, बिसोरखौ खोबनानै दोनबाय। हा बेटा, बिसोरनो नै लाड्डुबो होबाय लोगोफोर, लाड्डु बतासा। आरो नैया बाजौ बाजौ। आरो नैबे जाबाय माबा खावरि, खावरिबो होदो। स्वास्तिक बाखिबाय। थ' लोगोफोर, नैखौ माबाबा हेगारबा उइस मोनो ना। और एक तो बम कहाँ गया है? ये उड़ता होगा क्या? माने खारगोन दायो। उड़ो। लोगोफोर, नैखौ खावबाथाय उइस मोनोनो, बिरोनो। माथो बिरगोआखै आंनियालाय। उड़ो ना, ये उड़ती क्यों नहीं है? उड़ रहा होगा। उड़ रहा होगा। नैखौ कुकार नै। हामाखै गैया। बिदि कुकार दै। Yes. हे प्रभु, गासैबो साननायफोरा जाजोबदे। हे प्रभु, मुझे कोई काम मिल जाए पैसे वाला। क्रेतानि साननायफोरा जाजोब। मुझे बिकने वाला कार भी मिलता है। थ' लोगोफोर आयनाय बिरलांबाय जोंनि उइस बिनाया बेटाया उइस बिबाय बिरलांबाय। मेरा विश है कि मुझे एक बैठने वाला कार मिल जाए। बेटाया माबानो जनाय गारि नांगोनो बिनो जनाय गारि मोननांगोनो। हे प्रभु मुझे बैठने वाला कार मिल जाए। गासैबो साननायफोरा सुंदर है यार। फुंजोबदों। पापा हाँ। ये तो बहुत ज्यादा सुंदर है। हाँ यार। काश हम एक ना एक बलून कार लेते और नैलै पाराया रकेट लन्चार लगायदों। Oh my God, this is the फैदो। हम और एक बम फटाते हैं वो वाला और एक रॉकेट लास्ट। थाबाय दै खारबुखा लगायना खारबुखा। साख्रि लगायना साख्रि मोनसे। I'm close my ear. Oh my God! Oh my God! Oh! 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 थ' लोगोफोर फाइनालि जोंनिया फुजाया जोब्बाय। फुजायाथ' जोब्बाय नोङो लादु काप खिलाएगा जी लादु खिलाओ और पूजा जोब्बाय होनबाय लड्डू सड्डू जाना। बेटा तुम लड्डू नहीं खाएगा? पूजा खत्म हो गया, मम्मा लड्डू नहीं दे रहे। लड्डू देखो। नहीं पूजा का है, मना नहीं करना है। पूजा का है बेटा। Right side, right side. Right side से पकड़ो, राइट साइड से। प्यारे दोस्त कितना क्यूट सा बच्चा है यार। क्या तो मुझे ऐसे ही देगा? खिलाएगा कौन? हाँ खिलाएगा कौन? बारे मांग्रां-ग्रांनो दौना बानांगो नोंनो। फुजा होनो नों सिगांखौ गजना लाबाय आरो। सिलिकालाय इदि दं ब्र। लेथ्रा। गाखोयो गोथाव। लादु जालांबाय दंनो मानसिया ना ना। लोगोफोर कमेन्ट खालाम बाजैखौ लुदुरगि जानायनि उनाव माबायदि नुयो? मोजां नुयो ना गाज्रि नुयो? अमा फिसा नुयो हाथि फिसा नुयो बुं। अमा फिसा गोदैया नुयो ना हाथि फिसा बायदि नुयो? एकदम सियरलि कमेन्ट खालाम। फाथलादो बारा जाना नोङो बारा जाबा मुरथि जाबावगोन नों मानांगा। औ मोनजाबावगोन जों। दा लोगोफोर फुजाया मोजाङै मोजां जोब्बाय। ओमफ्राय जोबोद खुसि मोनदों। बोरैबा स्रां मोजां मोनदों आरो ना। फुजाया मोजां जाबाय। ओमफ्राय आरो स्रां स्रां फुजाया थांबाथाय गाहाम नाङो आरो। उनाव गानफोरखौबो बाहाय मोजां मोजां लगायना लादो लक्ष्मीनि लक्ष्मी मन्त्र अ मा मन्त्र होनो? धनवन्ति। धनवन्ति मन्त्रखौ लगायना लाबाथाय इनि उनाव अगरबत्तीनि सेन्टाबो मोजां ओंखारबा बिराद गोसोखौ माने बिराद मोजां नाङो आरो। बिराद मोजां फुजा जानाय बायदि नांखायो आरो बुंनाङा आरो। दा लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोनाबो फुजा होबाय होननानै। जोंनाथ' जा आसामाव ओइ दाखालि लोखि फुजायानो होखायो आरो ना। नै धनतेरसखौ बांद्राय मानसिफोरा मानाया, जोंबो मानाया, खिन्थु दा जों नै दा बाहेराव थाफैनायखाय खाथि खालानिफोरा गासैबो मानायजोबखायोना। नै जोंनि दा खिथिनो हागौबा नोंथांमोना लोगोफोर बाथौनि गासैबो ताला लगायजोबना दोङो। इ खाथिनियाबो गासैबो माने सुटियाव थांजोबना दोङो दा। गासैबो माने सुटियाव थांना दोङो। जोंनि सानै नै जोंनि सानै बिल्डिंआल'सो जोङो हारसिं दा गोदै सिंनिफोरा गासैबो इसोरबो गासैबो फालिजोबखादो फुजाखौ। थ' ओंखायनो बिसोर फालिनानै जोंहा फालियाबा एसे बोरैबा नांगौबा बोरैबा नाङो आरो। थ' लोगोफोर दिनैनि फुजाया बिराद जोंहा मोजां जादों। बेनि थाखायनो जानि बेटाया लाद्दु जाया, मालाबाबो जाया, बिदिनो जबरदस्तिबाबो जाया, खिन्थु दिनै लाद्दु हारसिंनो मोनसे जाबाय। लोगोफोर माने फुजाया मोजां जादों होननानै आंबो आसा खालामबाय आरो। नोंथांमोना बो कमेन्ट खालाम जानि फुजाया माबायदि जाखो और बाजैया माबायदि जादों दा मति जानायनि उनाव कमेन्ट खालाम। ओइ इधर देखो तो देखो सिगां इमान फिसाबो इमान लाइट बडि आङो बामखांनाय थिखांनो हायोमोन सिगां, दा हालिया सिंथिं साय थिखांनो हालिया। थ' लोगोफोर। लोगोफोर, फुजा जोबखांबाय, ओमफ्राय दा संनायनि हाबाफारिया सुरु जालायबाय। संलायनोसै, जालायनोसै, उन्दुलायनोसै। Thank you बयखौबो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। बाय बाय, गुड नाइट लोगोफोर। Good night. लोगो मोनलायगोन।